थार बाथौ सानसे माबायदि नोंनि हाबाफारि लानाय जादों ओं रिं क्लिं पत्से ओं रिं लिं पत्से ओं रिं लिं पत्से दहाय आफा बोराइ बाथौ जे दिनै गोथार बाथौ सान बे गोथार बाथौ सानाव जोंनि बुहुमनि सान्थि आरो जोंनि बाथौ गोदो गोदायनिफ्राय जों फुजिबोनाय जों नुनो मोननायनिफ्राय आबै आजौनिफ्राय फालिबोनाय बाथौ फुजाया दिनै जोंनि जादों बे सारा बुहुमाव दिनै आर'ज जागासिनो दं जाहाथे जोंनि बर'नि रिति नितिफ्रा बावहाय जोङो बोसोराव मा मावनानै जायो मा मावो बेखौ लानानै जों दिनै बे जोंनि बाथौसालियाव बावसोमनानै आरो बेखौनो जोङो इसोरनि खाथियाव प्रार्थना खालामबाय आरो बे इसोरनाव जोङो गाव गावनि दाय दोफोन माबा माबि खालामनाय बेखौ जों दिनै बिसोरना लाजोबगोन आरो आफा बोराइ बाथौनाव जों बोर बिसोरनानै जोंनि साननाय हनाय बाथौ धोरोमखौबो आरो जों गोजौआव फोजौलांनो थाखाय दिनै फुजा खालामगासिनो दङ। फुंबिलिनिफ्राय दिनै सानसेनि हाबाफारि मा फुंबिलिनि समाव जोंहा मोनसे प्रग्राम दंमोन बे जाहैबाय दुलाराय बाथौ गौथुमनि फिरफिला बिरहोनाय 8 बाजियाव बेजों लोगोसे जाय बिथांमोनहा बाथौनि थाखाय नारा नाथा जुजिनानै जिउ बावबोदोंमोन बिथांमोनखौ गोसोखांनानै जोङो बिथांमोननि थाखाय मुंख्लं आरो बिबार बावनाय जादों आरो बिनि उनावहाय दा 9 बाजिनिफ्राय जोङो दा बाथौखौ जों आर'ज खालामनो नागिरदों दा खालामगासिनो दङ आरो जोंनि साननाय हनायफ्रा जाहाथे जाफुङो बेनि थाखाय जोङो बाथौ आर'जखौ खालामगासिनो दा जोङो लेंहरनाया सोनाब बेंगलनिफ्रायबो 50सो सफैदों उल्टापानि फैदों चिरांनि फैदों आरो गोबां जायगानिफ्राय जों मिथियै आं गोदान नुदों बेखौ बिथांमोनहाबो जोंजों बाहागो लाफैदों बेनि थाखाय बिथांमोननो धन्यबाद सफैदों। आं दुलाराय बाथौ गौथुमनि सासे सिबियारि जानानै साफ्रोमबो बर' हारिनो जायफोर बाथौ धोरोम सिबियो बिथांमोननिफ्राय आङो रोजा रोजा साबायखर बावगोन मानो होननानै बुङोबा दिनैहाय जाय बिथांमोनहा बाथौखौ नैबे बिबारजों फालिनायजों लोगोसे गुबुनफ्रा जाय रिति निति बा सोरबा गुबुन धोरोमनि नियमजों फालिदों बिथांमोनाबो दिनै गोथार बाथौ सानखौ फालिफादों खोनानो मोनो सोरबा रुपामनि होन अजित बाथौ होन सोरजिगिरि होन गुदि बाथौ होन बिथांमोनाबो गावबागावनि नियम नितिजों दिनै बाथौखौ फालिगासिनो दङ। दिनै सानसेनि हाबाफारि जोङो नैबे 9 बाजिनिफ्राय आर'जखौ लालांबाय थागोन बिनि उनावहाय जोंनो बाथौआरिफोरनो दुलाराय बाथौ गौथुमनि माइनाव आफादनि आफादगिरि अनसुमि बिथाङा जोंनो माइनावफोरनो बोसोन होलांगोन जे जोङो जिबन दानायाव समाज दानायाव माइनावफ्रा मा बिहोम दङ बेखौ लानानै बिथाङा बोसोन होगोन बे दा दसे उनावनो आर'ज जोबनायनि उनाव बिथाङा बोसोन होगोन। गिबि मन्थ्रिया दुखुनांथाव बाथ्रा नैबे थानसालियाव सौफैयाबाबो जों मोनसे थानसालि बानायखादों ग्रिन फिल्डआव बिथाङा जोंजों लोगो लाफागोन बेखौ जोंनो फोरमायहरखाबाय दा जोङो बाहाय मानगोनां गिबि मन्थ्रिया जोंजों ज' जाफासिगोन। नोंथांनि जिउआव जायखिजाया खामानियावनो हेंथा नुजाथिदों नामा? गोब्राब नाजासेयावबो जिउआव जाफुंसारनायखौ मोननो हायाखै नामा? जुदि नोंथाङा बेफोर बायदि जेंनाफोरजों मोगा-मोगि जानांदोंब्ला बे खेबनिफ्राय जिंगासिनांगौ गैलिया। मुलुग दरबाराव तन्त्र मन्त्रनि थाखाय बयनिख्रुइबो मुंदांखासिन थावनियानो जादों मायां। मायांखौ सादु बिद्यानि रायजो होननानैबो मिथिनाय जायो। बे मायांनिफ्रायनो तान्त्रिकनि सोलोंथाइ लानानै फैदों मुंदांखा रबि कबिराजा। बिथांनिफ्राय नोंथाङा नोंथांनि जिउनि गासिबो रोखोमनि जेंना जेंसिफोरखौ सुस्रांनानै लानो हागोन। बिसि फिसायनि गेजेराव जेंना, गोसो थोनाया गारनानै थाङोब्ला लाबोफिननाय, जुलिनि जेंना, साख्रि मोननो हायै, हा हु धोन सम्पथिनि जेंना बायदि बायदि जेंनानिफ्राय उदां जानो एबा सुस्रांनानै लानो थाखाय नोंथाङा दिनैनो दानो जगाजग खालामनो हागोन रबि कबिराजखौ। रबि कबिराजखौ जगाजग खालामनो थाखाय मबाइल नाम्बार 7099193841 एबा 7086047381 आव कल खालामनो हागोन।